बाय आरो जों दा बै सुरंग बै हाजो जाय जायगायाव सिख्लाफ्रा बिथांखौ गोबां नासयदोंमोन आरो मालाबा सिमाङाव दाबो लांनो नागिरो बेखायनो दा जों बिनिसिम बे जायगासिम ओंखारनोसै नोंथांमोना लासैनो नुलांसिगोन फै बै जायगायाव जों हाजोआव जोङो दा गोबां बाइकजों जोङो आवगायलांसिगोन नोंथांमोना नुनो मोनगोन अब्ला बयखौबो गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों। दा बे जायगा दैलामबारि जेब्ला दैज्लां बोथोराव बे गोबांथार दैजों फैयो बे अन्थाइबारि आरो जों दा बेवहाय सफैबाय बै हाजो दन्दर फारसे जों थांगासिनो दं जे जायगायाव जोङो सुरंगआव थांगासिनो दं सिख्ला ओंखारग्रा आयुमा ओंखारग्रा मोदाय हिन्जाव ओंखारग्रा आरो गिथाव बाथाव बे सुरंगआव जेरै गिथाव बाथाव जिबौ गिथाव बाथाव बुहुत गिथाव बाथाव बायदिसिना ओंखारो जों बे जायगायाव थांगासिनो दं नोंथांमोना नुहुरबाय बे हाजोआव फै अब्ला जों थांगासिनो दं फैदो। हाजो दन्दराव फैनायाव जों नै गिथाव बाथाव गाहायाव ओंखारख्लायनांगौ बाइकआ हाजोनिफ्राय सुरंग दाबो सहैयाखै जों ओंखारबो दाबो मोनाखै नै सुरंगआव मोनसे जारिमिनारि जासिगोन जों डिसकभारि खालामनो फैनाय बायदि ओंखारबो दैलामबारि मोनबाय नै हाजो सोरगिदिं हाजोजों बै सिख्ला ओंखारग्रा जों दाबो सहैयाखै बे हाजोआव गासै अनजायग्राफोर जों दा नैबे सुरंगआव दाबो मोनहैयाखै बे हाजोनिफ्राय बाज्रुमबोनाय दैलामबारियाव जों सफैबाय दैज्लां बोथोराव बे गोदोनासिम जायो दा बे अन्थाइबारियाव बे बालाबारियाव जों दङ बै खना जोबथारनायावसो बे गिथाव बाथाव जों थांनो नागिरनाय जों बै जायगायाव सहैनो थाखाय नैबे दैलामबारियाव दा सफैबाय गासैबो नै बाइकखौ बाय दोनजोबनाय जाबाय बेनिफ्राय लांजाला जों थाबायना थांसै बे जायगायाव एने फैदो जों नायनि बै सुरंगआव मा दं मारो फै जों नायनो थांनि जों आवगायगासिनो दङ बे दैलामबारियाव गोबां मोजां मोजां जोहोलावफोर दं बेवहाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै जोङो आगान सुरदों जाय ओरै फारसेथिं बिथिं मा जायगा अरुणाचल अरुणाचल बे जायगा अरुणाचलनि हाजो आरो बै जोमै मोनहां फारसेथिं ओरै हिमालय हाजो
जों बेजों फैगासिनो दं आरो बै खनायावनो दङ जाय सिख्रि सिख्ला बुहुद आंग्रामोन्दा आयुमा बे जायगायाव ओंखारो नायदो हाजोआव अन्थाइबारि जोङो थाबायगासिनो दं गोबांथार नै गासिबो जोंनि लोगोफोर ओरै लागासिनो दं गासैबो जों ख्रिस्ट'नि बोलोखौ लानानै इसोरनि बोलोखौ लानानै बै जायफ्रा गाज्रि जिउमाफ्रा बाहाय बासा लानानै बे सुरंगाव दं बे जायगाखौ जों होखारनो थांगासिनो दं आरो दंबाय नामा दंबाय हा सुरंगआ बेहायनो बे सुरंग सिङाव जों नै सफैया जाबाय खोन्थाहरगासिनो बेनो सुरंगआ बे हाजो खाथियाव ओइ जों आवगायलांनि बिनि लामाया बबेथिं दैलामबारियाव जों थाबायगासिनो दं अन्थाइ बालाबारियाव आरो बे हाजो सेराव बे जायगायाव जोङो थांनो थाखाय जुजिगासिनो दं बेसिम सहैयाखै दाबो हाजो सेराव दंगासिनो दं बे जायगायाव मैदेर मोसा लख्रा ओंखारो नै मैदेर खिया बे मैदेर ओंखारो मैदेर खिया नै बेबो दं नै मैदेर ओंखारो बे जायगायाव थांनोनो गोब्राब सुरंग सिङाव जों दा मोनसे जायगा सफैदों आरो बै फारसेथिं सुरंग दा बेजों हाग्रा एवस्रांगासिनो दङ नाथाय आं सोंनो सानदों जर्दानपुर गामिनिनो जाय स्टेफेन लाहारिया दहाय बे गाव टेस्टिमनि होबाय आरो बियो सिख्रि सिख्लाजों माबायदि दैदेनजादोंमोन मोदाय हिनजावजों बेनिफ्राय बे हाजोआव सहैनो थाखाय जोङो दिनैबो सहैनो हानाय नङा बेखायनो आङो बे जायगानिफ्राय सोंहरनाय जाबाय आदसा बे स्टेफेन लाहारिया बे दंफां दाननो थांदोंमोन बे हाजोआव आरो बे हाजोआवनो सिख्रि सिख्लाखौ लोगो मोनदोंमोन बे बबे हाजो बै हाजोआनोमोन नामा बै हाजो गुफुर नुहुरनाया बै हाजो गुफुरनि ओरै एसे सोनाबहावमोन दैनि सोनाबहा गालाव आदसा बेखौ गिरवा नाला होनना बुङो आरो गिरवा नाला गिरवा नाला बे हाजोआव ना गाहायावमोन गाहायाव औ बे दंफां दाननो थांनाया बे जायगायानोमोन औ बे जायगायानोमोन ओरै अब्ला जायगाफोर जों दा नुनो मोनदों बै गुफुर हाजो गावख्लाबनाय बिनि ओरै फारसेथिं गेरुवा होननाय मोनसे जायगा दंनो बे जायगायाव हाजोनि गाहायाव स्टेफेन लाहारिया दंफां दाननो थांनायाव सिख्रि सिख्लाया बे जायगायाव बेनाव गाखोदों आरो बे सुरंग सिंनिफ्राय ओंखारलाङो आरो बिदिनो बाहाय थाफैयो अब्ला जों दा बेखौ खोनाबाय अब्ला बाहाय जोङो हाबहैनो हागोन हाया दा बुंस'नो हाया उनाव खोन्थासिगोन दिनै अनजायगाफोर जों दिनै बे मोनसे हाजो सुरंगआव फैदोंमोन नाथाय दुखु गोनां बाथ्रा बे हाजो सुरंगआव जोङो गोबांथार नागिरब्लाबो जों मोननो हायाखिसै मानोना बे हाजो सुरंगआव मालाबा गिथाव बाथाव बेबायदिनो बादामालिफोर आरो बे हाजो सुरंग सिङाव टर्च लाइटफोर मबाइलफोर गासिबो अफ जायो होननानै जों मिथिगौ आरो बे सिङाव हाबनो हाया मिथिया बे मा थाग्रा नाथाय जोङो नै बिथाङा बे गावनि मोसौ फालोखौ बे जायगायाव गुमफैयो आरो माखासे आङो बेनाव सोंनाय जानोसै जोङो दा बे जायगायाव हाबनो हायिखाय हाग्रा गुदुखाय हाबनो हायिखाय हाग्राखौ सौसिख'नो हायिखाय जों दा फैगौ मेसें बोथोराव बे हाग्राखौ एवस्राङोब्ला बे हाग्राखौ सावोब्ला जों बे सुरंगआव फैफिननो थाखाय जोङो नाजागोन नोंथांमोना बे सुरंगखौ नायनो नेबाय था जों फैबाय थागोन दा बिथांनाव सोंनाय जानोसै आङो
मा नोंथाङा बाहाय मा खालामनो फैयो आं बहाय मोसौ फालो दं आंहा आं बेखौ ओरै होबोनानै बाव खाफैयो गुमफैयो आदसा आरो मोनाब्ला न'आव लानानै थाङो आदसा नोंनि मोसौआ खैथा दङ आंनि मोसौआ 27था दं 27था दङ ओमफ्राय नों हारसिं बे हाजो सेराव आरो बे जायगायाव अरुणाचलनि बर्डाराव आरो बे हाग्रा बंग्रा बे जायगायाव नों हारसिं गिना गिया आं हारसिंबाबो सानाव जेबो नुनो मोना ओंखायनो गिया आङो नोंजों सोर दङ जिसु दङ आंजों लोगो लोगो इसोरानो थायो होननानै बुंदों मोजां आदसा नोंथ' थगायनोबो रोङा नों सादा सिदा मानसि आरो दा नोंनाव सोंनो नागिरदों आदसा बे सुरंग संखौथ' नोङो नुखाबायमोन दा सुरंगखौ आगोलाव बे सुरंगखौ जों नुखानाय बोसोरब्रै बोसोरबानि सिगां बादामालि थायो होननायखाय जोङो नायफैदोंमोन सासे बोरायखौ लानानै बे टाइमाव जों हाबदों हाबनानै ससेखौल' थाबायनानै थांदों थांनानै ओमफ्राय दाना बादामालि मानसिमानि नुदों आरो आदसा बादामालि गिथाव बाथाव दङ बादामालि गिथाव बाथावथ' नङा फिसा बै फिसाबो दङ बेनिफ्राय बेहाय बे सुरंगआ सोर मा नोंनि मथेब्ला नोंनि साननाय मथेब्ला मा सोरबा मानसिखौ ना सोरबा मोदाय आयुमाफोर थायो नामा जानाय बे सुरंगखौ मानसिफ्रा होनो आरो आयुमा गुदुं होननानै आयुमा थायो आयुमाखौ जों नुनो मोनाखै नाथाय बेखौ आयुमा थायो होननानै मानसिफ्रा आयुमानि गुदुं होननानै बुंदोंमोन आरो बेजों बाहाय गोबां मानसिफ्रा बुङो बे सिङाव हाबोब्ला टर्चफ्राबो अफ जायोनो मबाइलफ्राबो अफ जायोनो खायसे मानसिफ्रा बुंदों बे सिङाव माबा मोनसे मुनि मुक्ताफोर दं हिरा मुनि मुक्ता आरो माखासे जानो हागौ गुबुन हादरनि मानसिफ्रा बेखौ खुरनाय दा नोंथाङा बुंबाय आयुमा खुरना थादों होननानै बेयावथ' माबा मोनसे थानाय बुस्थु नङा मिथिया आदसा माने जों हाबनानै नायनायाव टर्चआ एसे मोलेले जाहैयो आरो खमजुरि जाहैयो सिङाव खमजुरि जायो टर्चआबो खमजुरि जायो खोमसि दरसि सुइसअफथ' जाया आदसा होमबालाय सुइसअफ जाया खमजुरि जाहैयो जोंब्लाबो मोस्लायस्लाय जाहैयो एसे खमजुरि जाहैयो दा बेनिफ्राय जों मिथिनो मोनबाय अन्दायगाफोर सैथोखौ बिथाङा बुंबाय बिथाङा थगायनो रोङा आरो जों बे जायगायाव नेक्स्ट बाराव मेसें बोथोराव जों फैफिनसिगोन मानोना बे जायगायाव हाग्राखौ एवस्रांनाय जायो सावनाय जायो अब्ला बे सुरंग सिङाव जों हाबफैथारनानै सिङाव मा दंमारो माखासे मानसिया बुङो बाहाय माबा मोनसे मुनि मुक्ताफोर दं हिराफोर दं बायदिसिना मेसिनफोर दं मेगनेटफोर दं होननानै खायसेनि बुंनाय बेसेबां सैथो जोंबो मिथिया बेखौ जों नेक्स्ट बाराव जोङो फैफिनब्ला जोंनि मबाइलफोरजों जोंनि टर्च लाइटफोरजों जोङो बे जायगायाव हाबनानै जोङो डिसकभारि बायदि खालामनानै नोंथांमोननो खोन्थाफिननाय जागोन दिनै अब्ला जों बिथांनि बे जायगानिफ्राय बे सुरंगनिफ्राय जोङो ओंखारलांफिननाय जासिगोन बे सुरंगखौ नुनाय जायाखिसै नाथाय जों बा हाग्रा गुदुंनि थाखाय मैदेर थायो मैदेर खियाबो दङ बेखायनो जोङो थांफिननाय जानोसै अनदायगा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जों फैदोंमोन आरो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जों थांफिननाय जायो अब्ला बे हाजोखौ दसे जों नायहरदो हाजोखौ नायहर बे हाजोआवनो जोङो सानसे फैफिनगोन बे सुरंग थानाय हाजोआव अनदायगाफोर अब्ला दिनैनि थाखाय बाहायनो एसेनोसै जों बे दैलामारिखौबो नुबाय बै हाजोखौबो नुबाय अब्ला जों बाहायनो जोंनि हाबा फोजोबथोंसै जिसुआ बाख्नाय जाथों